बिथांनि मुङाव जोंनि जा बड'लेण्ड स्टेडियाम बानायनाय बिटिआर सरखारनिफ्राय मानाव गेदेर चिफ सारनि बिथोन बायदियै दिनै 40था समस्थियाव 40था बेफोरबायदिनो जोङो स्टेडियाम बानायनाय जादों। आउटडुर स्टेडियाम लोगोसे इनडुर स्टेडियाम थाफागोन। बेनिनो दिनै जोंहा जा फांसे फांनै दंफां दाननो बायध' जादों स्टेडियाम बानायनो थाखाय, फांसे दंफांनि सोलाय जोङो फांथाम दंफां गायनायनि हाबाफारिखौ दिनै जों आखाइ लादों, आखाइ होदों। आरो बेखौ मेइनलि रल लादों जोंहा जोंनिनो अनजालु बे खामानिखौ जेब्लायबो जोंनि सरखारजों आखा फाखा जानानै खामानियाव हेफाजाब होबाय थाग्रा आदा कमलाकान्त खाख्लारि बिथांनि दैदेननायावनो दिनैनि बे जोंनि 14 नं चिरां दुवारनि सिङाव थाइखाझरा VCDCनि जा स्टेडियाम बानायनाय फिल्डआव बे स्टेडियामनि हाबाफारिखौ दिनै जोङो जागायदों। जोङो अलरेडि गुबुन गुबुन जायगायाव मावबाय। जोंनिया एसे दंफां लाइफां बे एसे दाननायनि माखासे सिस्टेम दङमोन, बेनि थाखाय एसे गोहैलो जादों। जों बेखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। बिजनियाव एबसु दुथां सुबुंफ्रा गाग्लोबदों सार, माखासे सानैनि जाय गाग्लोबग्रा बिसोरथ' दायनिगिरि, आरो जाय बिथांमोनखौ इनकारेज होग्रा इनस्टिगेट खालामग्रा बिथांमोना बांसिन दायनिगिरि। गतिके बिनि सायाव आयेना आयेन बायदि साजा होगोन। जोंनि सरखारनि दिनाव जोङो खुनु दुष्कार्य खामानिफोरखौ जोंनि BTCआव जाहोआ। सोरनिबा दादागिरि सेन्टिमेन्टखौ जों फोजोबनानैसो गारगोन। गतिके बेखौ जों निमाहा होनायाव गैया।